Happy Sunday लोगोफोर नैलै जागुरि एकदम मैगं बासिगासिनो दोङो मा मैगंलै मा मैगं बिलाय एमान बाराय पानिल'सो लागाबाय मानसिया बुं आं बेखौ खुरख'नानै संनो गोनां जादों दा बाराय सेंग्रा पानिल' माखौ मिथिनो दा दखानाव जि मोनो आरो गाथां गोदोर गोदोर लाना फैबाय आरो नोंसिनि गोरलै नायनानै गोरलै थानोबोथ' नांबायना बाजाराव जि मोनदो इसनि फिसा नागिरबाय गैया बेनि उनाव लास्ट फिसा साइजनि मोनबाय बेखौ लाना फैबाय आं नोंखौ बुंनाय मैगङा जुदि हाथायाव मैगं मोनाबा नोङो मा दं माबाखौ मैगं बेबादिखौ थिखांना लाना फैगोन नामा तो मा खालामना आरो पानिलाव जानो लुगैदोंमोन उपाय गैया हेकारने लाना फैबाय लाबनायनि फलाव आरो बुंजाबाय दखानखौ गिदिंनानै नाय बापा अरे पानिलाव पुरा जाया मानसिया पानिलावखौ मा होनाबा रुनानैनि फ्लेभार जाबाबो मोजां ना इनि भिटामिनल'सो मोननांगो थोरि बे पानिलावखौ पुरा नों बेगरखौ जानांगो नङा होमबा लोगोफोर बेगरखौथ' जानो कुनु दरकार गैया ना बिनि जितु भिटामिन पानिलावनि रुनायनि उनाव जितु रोसि ओंखारो बेखौ जानांगो औ बाराय लाबदो ना गाखरबाय आरो नैले एकदम पानिलाव हानानै रेडि दा पानिलावदो अमा बेदर लाना अमा बेदराबो नै एकदम एक केजि अमा बेदर लाना फैदो 1 केजि अमा बेदर दिनै पानिलावदो एकदम नैयालासि जाखागोन आरो दिनै जागोन नो अमा बेदरखौ बायनो रोङा मा मोनसिनाया माने खारै मैगंबा बारा मोजांसिन जागौमोन दा आरो मा खारै जानो सबायदो अमा बेदरदो खानसे जागोन आरो फोरानना दोननानै बरियाके बेखौ न'निफ्राय बिहरनांगोन बैले जानिया फिसा लाखासै आरो एकदम मटु पुटलु नायनानै सेराव मोनहैबाय एकदम मा खालामनो आरो सिङाव जलाय सायाव जलाय बबा मोनहैलाय क्या देख रहा है बेटा देखी और दिनै सानडेनि न'आव आरामसे दा मा होनना बुङो अमा बेदरदो जालायनोसै आरो बुरैदो नांलायलायनि बिदिनो आरो नांलायलाय अनलायलाय जाबाय था आरो थ' मा खालामनो आरो बिदिनो नांलाय जानांगौ र' बेयावथ' नांलायनायावथ' अनलायनाय थायो र' खांसिथ' दैलि हरनि साननि सुबाय थायो आरो एनि टाइम सुबाय बाय बादल बारा जायोना खांसि सुनाय ओंखाम संनायना खामानिखाबा आरो बाय बांला आं गाव जानाय खांसिखौ गावनो सुयो आरो एनि टाइम सुना गैयाबा आरो मा बाय एक्सारसाइज खालाम बाय खामानि माव बाय बांला खामानि मावबासो ब्लाड सार्कुलेशना थिग थायो देहाफोरा थिग थायो खामानि मावथाराबा जालाय उरलायबा बेमार जायोना तो बेफोरखौबो ध्यान लाखि नङा होमबा अभी क्या लेते हैं कुछ लेते हैं आं नोंखौ थोरै लागोन आं हारसिं भिडिअ बनायनायालाय पिंक कालार गानदो इ आंनि सला गानदो दिनै बेनिखायनोथ' बडियाव खारनाय नुदों नगोन सलमान खानाबो हाया आंनि सला गानदो आगला जिम बनायोमोन ना बाय बांला इसना सलाया आंनि थोरै नोंनि सला खमाय बा होमबा नोंनि बडियाबा आं दोनाव खमान सानना नाय आंनि नोंनि सलायानो आंनियाव जादोंबा मोजां गोदो मोनला जायो आरो बाथ्रा बुंनि नै एकदम माने बिराद दरकारि मोनसे बाथ्रा बुंनि आरो आं दिनै हौवा मानसिफोरा जानानो अमायानो जालांथों थावबाबो इसोरखौ हिनजावबो इसोरनो एकदम स्लिम नांगौ तो बिखौ जों जानानो अमायानो जालांथों मानसिया गावनो डायलग मारिदा दाख्लैबो आंनिया बाङाय मोदोम ओंखारबानो सि मोदोमा बिदिनो जायो इखौल' फैनांगोन आरो आखाम जाबाबो सि आखाम जायो बायना जा आरे जोंनिया गोदोरबाबो फिसाबाबो जोंनिया एख' नङा थ' हिनजाव मानसिफोरा बाय गोदोर जाबा दख'नाफोर गाननायाव बोरैबा नुयो लेथ्रा नुयो हिनजावनो फिट थानांगोन थ' नोंसोरबो हासै हिर'इनफोराथ' खालि साथा सिङाव थानानै दसे एखमबा शुट खालामो नोंसोरथ' एनि टाइम न'खराव खामानि मावबाय थायोना हिर'इनफोरा एसे योगा खालामबाय थायो नोंसोरो न' सिबनायाव बा न' लिरनायाव ओरैबायदि जायोना लेफ्ट राइट बेयावनो नोंसिना एक्सारसाइज जायो बेयावनो जानजिया स्लिम थायो दोननांगौ जानजिया बरिया दाबो थिगैनो दोङो तो बाय हामबाय दाख्लै खानैसो लोमजाना बेमार जानानै हारा अखारदों ना तो बिदिनो मोजां साबोन थागोन इयाव दुगैबाथाय साबोन बेबो मोनसे बडि र' बेबो स्लिम बडि र' साबोनखौ दा इयाव दोननो गोनां जाया आरो बास्केटाव फोनना लाबाय इनिफ्राय नैयाव सोना दोनबाय बारा डायलगा बारा जाबाय इगार एक खामना एथि खोनासंनाय एथि एगार बारा डायलग मारि नों मानो बुंदों हारा अखारदों हारा अखारदोंबाथाय आं बिराद
दुखु मोनसै बेखौ दैसाव जानांगौ र' न'आवहाय माबाफोरासो गोदो हिर'इनफोरा इनिफ्राय इयालासो नैखिना गोथाव बैसिनाजों नैबे बोनोरैना सालायाबो हाबनायथ' र' बेखौथ' बुंदों आं एको जाया एख'आनो जाया बडियाव जुस आं मोनसे बाथ्रा बुंदों दे सिख्लाफोरखौबो हिनजावफोरखौबो माने दिनाव खनब्रै खनबासो माने खुगा होनो रे नानि खुगा गोदै खालामना थाबाय थानो रे ना जोंनि निजागानि न' सोरबा गरिया नायनो फैबा ओइ खुगाया जोंनि लांथारनांगोन आजिखालि नैबे गोजौ गोजौआ बिराद माने माबा जादों आरो फेमास जादों मोनबो नङा इफोरखौ ध्यान होना जि दोङो नेचारेल बर' हिनजावफोरा बरिया बिनानाव नोंसोरो जेन'काना बहुत मोजां बिनि बारा खालामनो सेस्था खालामना किसुमाननि आरो बहुत सबनियाबो नङा माने किसुमाननिया नैफोरा एसे बाङाय अखारनायलै नोरै माने नैखिनिया बाङाय ओरै आरो नैखिनि फेरा माने ओरै भगवाना थाबाथाय माने आरो नङा इखो निजा सबबो नायनांगोन नोरैबा माने खुगाखौ ओरै खामगोन ना ओरै खामबाथाय माने नैबे ओरै बोदोंनाय थाङो आरो बोदोया थाङो एगारनाय खामनांगोनलै नङाबा नैबे दसेनो माने लंलायलांबा आरो दसेनो मा जानो नङालै गाव गावनि रुपखौ भगवाना हरखायो आरो किसुमाना नै गालखाब गोनां गाहाम मोनो किसुमाना नैखौ खरखेबखौ गाहाम मोनो सोरबा नैयाव लद्रखौ गाहाम मोनो सोरबा स्लिमखौ गाहाम मोनो गाव गावनि हास्थायनाय गाव गावनि फिटनेसखौ गावसो नायनांगोन ना भगवाना नाय मोसानोबो रोंगा एक्टिंबो रोंगा सब रोंगा दा एलबामबो बनायोना आं खिन्थु रोङा मोसानो हिखारनाय एलबाम बनाया आंखौ जुदि माबाफोर टपिकनि बिखय बुंनो हायोबा आं टपिक बुंगोन खिन्थु आं डान्स रादे आं डान्स होनबाथाय बिराद लाजियो आङो एकदम आं मोनसे काहानि बुंनि लाना सोंबाय खाथियाव आङो मोनसे बाथ्रा बुंनि आरो इसोरनि DIG साहाब आरो DIG साहाबनि मेडामा माने वाइफआ आंखौ सानसे लिंहरबाय आरो माने फांसन जानो गोनांमोन आरो फांसन जानो गोनांबा माने बैसागोनि टाइमाव नैयावबो बे बैसागि बेबायदि पार्टियालाय फांसन पार्टिबा आंखौ लिंहरबाय आरो ओरैनो नैयाव थाबायनो फै फांसन माबा माबि जायो नायनो हागोन होननानै ओमफ्राय आंखौ लिंहरबाय आंथ' मिथिया बिसोर सिरि प्लेनिं खालामखाना दोनदो कि आंखौ मोसानो होगोन होननानै आंथ' थांबायलै फिसाज्लाखौ लानानै थांबाथाय माने आङो दख'ना सख'ना गानना थांदो आरो बरियानो माने एकदम हिजि लानानै ओमफ्राय थांबाथाय आंखौ बुंबाय आरो नों मोसानो रोंगोन ना सोंबाय आंनो मोसानायाथ' सिगां मोसायोमोन दा आं मोसाला आंनि आरो अपारेसनबो जादोंमोन ना फिसाज्लाया ओमफ्राय आं बेनिखायनो मोसानायफोरखौ माने बहुत गोबाव जाबाय आरो ओमफ्राय आंखौ बुंबाय आरो नों मोसानो रोंगोन ना होननानै आंथ' मोसानाया थेवबो आं दा मोसालिया होननानै ओमफ्राय नों खनसे मोसासन होनना बुंबाय आंखौ आं हाया आं मोसानो हाया होननानै बुंबाय आरो थेवबाबो आंखौ जुदि रिसपेक्ट खालामोबा नों खेबसेबाबो मोसानांगोन होननानै बुंबाय आरो आंथ' माने बर' गान मोनसे लगायनानै होनानै बागुरुम्बा मोसानाय होबाय आरो एकदम माने जि मोजां मोनबाय मोसानायखौ नों मोसाथारनांगोन होननानै ओमफ्राय नों आरो हारसिंबा माने नङा आरो हारसिंबाबो मोसानो हायो खिन्थु सानै साथाम बेबायदि लोगो थाबाथाय एसे मोजां नुयो आरो बिसोर बुंबाय कि नों लोगो नागिरनानै लाना फै साब्रै साबासे लोगो नागिर आं आरो लोगो नागिरगोन ओमफ्राय ओमफ्राय आरो आं रावखौबो सोंदिया खारन आं मोसाखाया आरो नै जानाय आंखौ एकदम मोसानायखौ माने नायनो हाखाया आरो इयो आरो गथ' गथाय दोङो न'आव टाइम गैया गथ'खौ बामगोन हायाबा नों मोसानायखौनो माने इयो नायनो हाखाया आरो नायनाय गेदेर नङा गाहाम मोना आरो बारा ओमफ्राय आंबो सानबाय आरो नंगौथ' आरो माने मा मोसानाया आरो एसे प्रेक्टिसबो गैया मबा स्टेजआव गोलैनानै मोसानाया रोंगो खिन्थु मोसानो रोंगो थेवबो आं मोसानाय गैयामोन ना गथ'आ फिसामोन ना ओमफ्राय आं आरो लोगो नागिरना मोनाखै आङो होननानै बुंनानै आङो माबाबाय आरो गैया होनबाय खिन्थु इसोरनि मेडामा आंखौ मा खालामदों भिडिअ थिखांना लानानै दा बेखौनो नायबाय थायोनो ओमफ्राय नोंखौ खैबार बुंनाय आंखौ बुंबाय थाजागोन साबा हेगारन नोंसानि फेमिलिखौ डान्स खालामगारनाया बुंबाय जानि गथ'आ बहुत फिसा सार आरो आंबो डिउटियाव फैबाय थायो नोंथाङाथ' नुखायो थ' गथ' लानो गारनाय न' रावबो गैया थ' आं हेगारहरनाय होननानै थेवबो बाय बुंदोंमोन आरो प्रेसार दं हेगारहर होननानै आं हाया होननानै माना खालामबाय आरो थ' मोसानाय मानसिया मोसागोन नङा होमबा सिख्लाफोरा मोसागोन जायना खामानि गैया बेफोर मोसा खुनु अरजाया जोंनि बागुरुम्बा डान्सखौ आरो इमान मोजां मोनदोंमोन नैयाव बयबो जाथिनियानो मोसायो एसामिसफोराबो मालाय बिहु मोसायो नै जोंनि बर'फोरा बर'फ्राबो मोसायो नङा बेलेगनिफोरा मोसायो खिन्थु नै मोनसे इउनिटआव इसोर बिराद लाजियो इनि लोगोफोराबो खानैसो आदाफोराबो बा इसोर बिराद लाजियो आरो इसोरो माने मोसाथारा इसोरो
Ayo stage baik bagurumbah dolir nih masana banjai ya. Biukurnya makai biukurnya rina kai kiri kamu namanya yang ngerjain mana masana aja Mar masalah ini masalah masalah tentang masalah karena saya kena. Bibi udah jadi ini ya boro dalam semaku bunga bagurumbah maka bunga bikin tim lah jadi dia. Itu orang kecil masana ya lo, itu bayi miti dia. Tuh, orang betul jangan lupa istilah top song. Nih yang dialog mari biar orang betul orang kan. तो लोगोफोर जानिया नैले मैगङा सलिबाय दा सलिबाय माने गोदौबाय आरो मा मैगं बियो पानियालाव रुनायनि फ्लेभारखौ जुसखौल' लोंगोन आरो अमा बेदर दोनखायोना तो अमा बेदरनि लोगोआव आरो बारा थाव गोनां बुस्थु जाबाथाय बाय गेस्ट्रिक जायोना बिगुरानि जि गोसोम नङा इयो साफा बान्दै गुदुंदो रुनायनि उनाव बायमोन गोसोम जाबाय आरो तो सामब्राम पामब्राम जा बुरियाय नै सायगासिनो दोङो मोनबाथाय दा जानाय टाइमाव बाय दसे खिथिलायगोन न तो बारा भिडिअ बनायबाय आरो बुखिबाय थागोन इनि उनाव दुइता नङा दिनै तिनता जालांगोन ओंखामखौनो मोनजानाय नङा स' नै जा थबसि गन्द्राया हामा जाना थानानै लकडाउननि कारणे फाहामनोबो थांनो मोनाखै थबसि नङा मिक्सार ग्राइन्डारा हामा जानायनि कारणे तो खासेया एकदम रुटि देनाय बेलनाया रुटि नानाय बेलनाया इदोनो ग्लासाव होबाय मा देदो सामब्राम फालौ हाइजें ओमफ्राय आरो जिरा ओमफ्राय आरो जाब्रां बा सुपारनि दोङो बेथ' मैगं इनि उनाव नै पियाज बाय एरनानि आंबो हेल्प जागोन समाय एरगोन मानसि खासे खिथाराथ' उखैनाय सारि लुबैनाया बारो खारै बै जोंनि बाबा मुवा न'खरनिफ्राय हरदोंमोन जोंनि भायाबो दाख्लैबोथ' बुंखादों अनलाइनाव हरनाया आरो नै बाय खारै धालिना बाय खारै होबाथ' खारै होबा गोथाव जायो प्लास अमा बेदराबो थबके हजम जागोन সেইকাৰণে खारैखौ बाय होबाय आरो नङा पानिलाव मैगङावनो होदो मानसिया बुङोन आरो पानिलावबो खारै जायोना होननानै जाय माने बाहेराव बाराके थायो बे मानसिनि कारणे खारैया बहुत बिख्यात जोंफोरा सिगां न'आव थानाय समाव खारैथ' बिलकुल जायामोन खिन्थु दा खारै नङाबा ओंखामानो हाबा गेजेराव खानसे खारै मोनजाथारनांगौ आंना बेदरा मोनसिगोन जोंहा पापाया बेदरा मोनदोना मोनाखै बेखौनो खैबार चेक खालामनो थांबाय दोङो मोनबाय बेदरखौ चेक खालामाबा आरो इमान दिननिफ्राव दिनैसो अमा बेदर लाबदो मोनजायो गाबाव दसे खेबसे आरो अमा बेदरखौ बिराद गाहाम नाङा सिगां गय गाहाम नाङामोन दा बिराद गाहाम मोदोमफ्रु माने दा बारा मोदोमाखै दा 10 तानासो मोदोमगोन दाथ' जों नागिरो सुखु गोजोन जों नागिरो खौसेथिखौ जेराव गैया हिंसा एना एनि आरो मुगैलायनाय जेराव गैया हिंसा एना एनि आरो मुगैलायनाय जों नागिरो सुखु गोजोन जों नागिरो खौसेथिखौ जेराव गैया हिंसा एना एनि आरो मुगैलायनाय शाबाश बेटा वेरी गुड शाबाश मेरे दोस्त इसको ये बताने दे रहा है हिमिया की कहने का नहीं है हिमिया की कह देगा इसको ये गोलू को ये बताने दे रहा है और की कह रहा था ये आं रोजा नङा आं माने ओरैनो आरो आङो बे गानखौ जोंनाव खेबसे गामियाव रंगिया खैरोबारि गामियाव माबा जादोंमोन 50 बोसोरनि गल्डेन जुबलि जादोंमोन आरो खायथ'खौबा बायदि साननै ना सानथाम बेबायदि जादोंमोन बेयाव जोंखौ बे गानखौ रोजाबनो होदोंमोन आरो ओमफ्राय आरो मोनसे रोङो आङो फिरफिलानि गान बिरबाय था अरे फुल गया बिरबाय था तो म्यूजिक लाना भाई नहीं करने म्यूजिक डायरेक्टर लाना भाई गायक नामा आं माने ओरैनो आरो माने ग्रुपआव जेन'का ग्रुपआव रोजाबनाय आरो अच्छा हानजा मेथाइ ना बुङो इखो ग्रुप दिनै मोनसे बाथ्रा बुंनि आङो हेसेन दानोबो रोंगो आं आगर एरनोबो रोंगो आं आर'जबो रोजाबनो रोंगो आं खेराइबो मोसानो रोंगो ओमफ्राय आरो माने बयखौबो आं बाहायबाय रोंगो आरो आंबो थेवबाबो मानसिफोरा आंखौ कमेन्ट खालामबाय थादों बाजै नोङो बर' नङा नामा आब' नों बर' नङा नामा आं बर'खौनो रायलायबाय दोङो दा आं ड्रेसबो बर'खौनो गानो थेवब्लाबो मानो बुङो आं बर' नङा होननानै कारन मानो आंनो दा माने सानजारिबो नङानो बर'बो नङानो माने आं दा कामरुपिया जाबाय आरो
बाहाय मुनै खुलुमना बुंदो जोंनि गरेस्वर मस्तिनि आरो रङिया नै आनसलिकनि आंथ' दाबारो जिमान भाखाना गरेस सारा जों जेरैबायदि दा रायलायोना बेबायदिनो आरो जोंनि लेंगुवेजआनो बेबायदि खुनु डिफारेन्ट गैया नङा, थ' लिरनाय आं आरो मोजां फरायनायबा बाय लिखित जायो आरो आखामखौ ओंखाम होनना बुङो मैगं होनना बुङो जों मैगं होनना बुङो मौ थांनाय ना बहा थांदोंमोन जों इमान सर्टकाट बुङो माने बुंनाङा आरो माने गालाव गालाव बेसा बुंना जोंनि इमान टाइम गैया इसोरनियाथ' बाहाय बाक्सानि इथ' बाक्सानि जाबाय र' आंथ' कामरुपिया बाक्सानि बिसोरनिया एसे बाङाय स्ल' इसोरनियाबो एसे स्ल' आंनिया माने आंनिया एकदम स्पिड खारो बिसोरनि रङियानि असमियाफोर रङियानिफोरा थायो एकदम थायो स्पिड खा थ' बेबायदिनो स्पिड रायलायो जालांबाय आरो थ' जोंनिफ्रा माने टाइम गैया रावखौबो इसनि लासै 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 माने रायलायबाय थानायखौ खोनासंनो माने स्पिड स्पिड बुङो आरो थबनो माने बाथ्राफोरखौ थाब थाबनो बुंनानै खेक खालाम बेबायदि आरो खिन्थु बेबायदि नङा खिन्थु मानसिफोरा बुङो खदाय मोजां बुंनांगो लासै बुंनांगो मोजां बाथ्रा बुंनांगो बेबायदि बुङो खिन्थु जोंनियाव रोङियानफोरा आरो बेबायदि नङा नै आंना बेदरा मोनबाय जि गोथाव जादो आरे बारा खिथिनालै जाग्रोनांगौ माबा जाग्रोनाय खिथिबाय काहानि थानांगौ बाथियाव जाबानो बेदरा बारा खद जायोनो जाना नायसन जिकुनु बुस्थुआ काहानि बाथियाव जानांगौ मानसिया गोथाव जायोनो बाय स्टैंडर्ड क्वालिटी खिथिनो कारणे बन साइनायाव जायोना गुफुर गुफुर प्लेटाव एलिना गुफुर गुफुर प्लेट खांसिफोराव जायो स्टैंडर्ड क्वालिटी एख मोजां बुस्थु नङा इफोरो सबसे मोजां काहानि बाथियाव जा काहानि खांसियाव जा काहानि हानसेयावनो हौवा मानसिफोरखौनो काहानि हानसेयाव ओंखाम जाहोनांगोनो बिसोरनिया माथाफोरा एसे गरम ना काहानि हानसेयावनो ओंखाम जाबाथाय माथाफोरा माने थान्दा जायोनो नंगौ ना मिथिया आरो सिगांनि आबै आबौ बुंनाय बाथ्रा आरो कारेक्ट बाथ्रा काहानि बर्तनफोराव दोननानै जुदि दै लोंबाना उदैफोरा साफा थायो गेसफोर जाया माने बे प्लास्टिकनि बर्तनाव जाबाय थाबा लोंबाय थाबा मानसिनिया बेलेग बेमार जायो बुंनो गोसो गैया दा बुंनाय बेमारखौ नोंथांमोना मिथिखायो थ' जिमान हायो काहानि हांसोफोरखौ जानो गारसो खालाम मानोना मेक्सिमाम बर' मानसिफोरनियाव काहानि हांसो काहानि जिदौ थाखायो थ' काहानि जिदौफोराव दै दोननानै लोंनो गारसो खालाम देहानि कारणे मोजां आरो थ' वाव याम यारलाय फाइफोर दै गुदुंदो लखबना सुदो माने दै गुदुंदो 1 मिनिट सोमना दोनदो आरो सोमना सुखांनानै आरो बुरैया आरो दै फुदुंनानै आरो बेखौ रुबावदो 5 मिनिटसो रुनानै इनि उनाव इनि रोसि गारनानै आरो खेबसे दै गुसुदो सुखांनासो बेखौ संनाय प्रसेसखौ खालामदो बुरि बुरि बुंबायले बुरि बे आरो बुरि बुरि नांबाथाय मानसिया बुरि मारो होनना संनो नों मिथिना मिथिया सिख्ला नांगौबा गाहायो होनना बुङो बुरै बुरै नामा बुरै Nó đã có là please. Được rồi. Không. Kau. Ram sẽ le जाया Nó ini जाया. मात्र सिल नांगो ini थावखौ जागोन आरो इयो Ini जाग्राया बेलेग चिप्स जायो लेस जायो ड्राई आइटेम्स बारा जायो बाकी आहाम जाहाम बेफोरखौबो एख' जाया मोजां गाराले एमान टाइम संबाय आरो दहायनो बुंदोंना खनसेनो फायनानै बरियाके मोनदोलै टेनसन लाना थ' जोङो आहामबो जानोसै इनि लोगोआव आहाम जाखांनानै लोगो मोनफिनगोन ओंखाम जाखांबाय नों मा आलासि जाखो मैया आलासि जादोंमोन जानायावथ' मस्थ' जाना लाबाय जाना लानाथ' दा माबा उदैखौसो बोरैबा मोनो थ' आं दिनैनि ब्लगखौ इयावनो फोजोबनो सानबाय आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदो आरो आं दिनैनिफ्राय आंनि चेनेलाव मोनसे गोदान रुल दिहुनदों जे आंखौ जाय आंनि भिडिअखौ फार्स्ट नायनानै आंखौ कमेन्ट खालामो आंखौ मोजां कमेन्ट हरो आंनिया बिसोरखौ कमेन्ट नायनानै बिराद मोजां मोनो स' आं बिसोरनि थाखाय आरो मा खालामनो हागौ जे बिसोरो आंखौ इमान टाइम होयो आंनि भिडिअनि कारणे आंखौ मेसेज लिरनो इमान टाइम होयो स' आङो ओंखायनो आंनि भिडिअखौ नायनानै आंखौ मोजां कमेन्ट हरो आं बिसोरनि नामखौ दिनैनिफ्राय आङो आंनि चेनेलाव लागोन माने सानफ्रामबो आङो सासेनि नाम लागोन आरो आंनि चेनेलाव लास्ट भिडिअनि एन्डआव आङो सासेनि नाम लागोन स' आं दिनै फार्स्ट आं जायनि नामखौ लागोन आं बिनि नामखौ लानानै आं बिराद खुसि कारन बे आगैया आंखौ फार्स्ट टाइमनिफ्रायनो आंखौ बिराद मोजां कमेन्ट हरो आरो भिडिअ हराब्लाबो आंखौ माने भिडिअ हगाराखै बेफोरबायदि कमेन्टस हरो स' आं बिराद मोजां मोनो माने भिडिअखौबो सोरबा नेना थायोबा जोंखौबो मोजां मोनो सोरबा बेफोरबायदि स' आं दिनै फार्स्ट टाइम जायनि नाम लागोन बेनो जाबाय माइनाव बर' आं बे आगैखौ गोसोनिफ्राय साबायखर बुङो बे आगैया लाइफआव जि सानो बा जि नागिरो बेखौनो मोनथों बेखौनो आङो आसा खालामबाय जि नागिरो माने
गोसोनि साननायफोरा लाइफआव जि हास्थायदों बेफोरो जाफुंथों होननानै जोंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर होनाय थाबाय नोंथांमोननिसिम दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो फोजोबनो सानबाय आरो बहुत थब बड'लेण्ड मोनथों जाय हारिनि कारने नांबाय दोङो बिसोरनि बिहाफ जानानै जोंबो जय बर' हारिनि जय खुलुमबाय